जेब्ला आङो नोंनि न'आव फिसा सानैखौ लानानै आङो खस्थ' मावनानै जानानै दंमोन बै समनिफ्रायनो आङो हटेलाव हौवाफोरजोंहाय उन्दुनानै हौवाफोरनो सोलेर फाननानै जाग्राखामोन हा दाथ' आङो नोंनि न'निफ्राय नोंनि दोखो दोखो खालामनानै जानाय हरथ्रोब सानथ्रोब जौ लोंनानै फैनानै फिसाफोरनि मेगनावनो नायजोर नायजोर आंखौ सखिनिफ्राय जोख्लायनाय नायजोर नायजोर बुद्रुनाय खानाय मेराय मेराय बुनाय मेगन गन्थं गासिबो सौख्रुजोबनाय आङो सहायनो हायैनि थाखाय आं दिनै नोंनि न'निफ्राय ओंखारबोदों आंहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ। ओंखायनो आंबो दा सानबाय उन्दै उनलाफ्राबो खस्थ' मोनगोन बेबायदिनो सानफ्रामबो गावजों गाव नांलायबाय थानाय खमलायबाय थानाय आरो जोंना रायजो राजाफ्राबो बुंखाबाय नोंसोरो जुदि फैलायाबा मालायाबालाय माथो खालामबावनो गारलायदो नोंसोरो सैथो बे खोथा बिसोर रायजोफोर होननायाबो रायजो रुनिकातायाव जिथु जाथाय जादोंमोन बे जाथायखौ लानानै जोङो गोबां दावराव जादोंमोन गोबां बर'फोरा जानो लोंनो सुख गैया उन्दुनो सुख गैया ओरैबायदि जाथाय जादोंमोन लोगोफोर नंगौ आंबो ओरैबायदि गिनाय मोनदोंमोन आरो ओरैबायदि रागा जोंदोंमोन मानि थाखाय जोंनि बर'फोरखौ चिराङाव रुनिकातायाव केम्प उरायनाय गारि सावनाय साननैसो सिगाङाव नोंथांमोना खोनाखादों जोंनि बर'फोरखौ बोरलाजों गावनाय आदिबासि सावतालफोरा एसटि मोनद' हारिनो एसटि होगोन होननायनि ओरैबायदि दावराव जादोंमोन हाग्रामा बिथांखौ दाय होनाय सोरबा बिटिसिनि सरकारखौ दाय होनाय दा जों फिन आरो जोङो नुनो मोनदों मा जोंनि बिटिसि बिटिआरफोरनि सरकारफोरा मानि थाखाय बेफोर बिबानखौ लानो हायाखै लोगोफोर जोंनि चिरां जिल्लायाव जे माबा मोनसे काहिनि जागासिनो बिनि दायित्वखौ सोर लागोन सोरनिबा केम्प उरायनाय न' सावनाय दा जोङो नुनो मोनदों मा मिडियायाव बै केम्प उरायनानै हाथियार लानानै जे गारि उरायदोंमोन बे मानसिखौ पुलिसा खाबाय नंगौ ओरैबायदि गोजोननाय मोनदों बे दन ओंखारदोंमोन आरोना बे दनखौ सावतालखौ माने पुलिसा खाबाय लोगोफोर नोंथांमोनानो मिथिखायो आरो जुदि नुवाखैब्ला आंनि नेक्स्ट स्क्रिनाव नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुनो मोनदों नंगौ जोङो बेनिनो मोननै आपडेट लानानै फैदों मोनसेया कनजितानि जाहैगोन ओमफ्राय मोनसेया चिराङाव जाना थांनाय जाथायखौ लानानै मोनसे आपडेट भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबनोसै नायब्ला बुजि मोनगोन लोगोफोर स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो दे लोगोफोर आरो मोनसे आपडेटआ जाहैबाय लोगोफोर कनजितानि जागोन दे कनजितानि माबोरै माने हौवाया डाइभर्स खालामनो थाखाय आखायाव लाबाय रायजो राजाफोरा डाइभर्स खालामसिगोन कनजिताखौ दा बिसोरनि लाइफखौ आं मा बुंबावनो हौवा हिन्जाव सानैजोंनो बेफोरबायदि गारलायनाय नांलाय खमलाय जुदि संसारखौ जानो हाथाराबा बिसोर फाथैलाय बिसिनानो मोजां नंगौना नङा लोगोफोर डाइभर्स खालामनायानो मोजां आंनि बायदिब्लाबो बेनो बिसोरनि खामानिया रोखा मोजां आरोना दा जोंथ' बजब जानो लुगैयो सानैखौबो हौवा हिन्जाव सानैखौ जों बजब जानो लुगैयो मानो होनबा संसारा खेबसेल' जायो लोगोफोर जोङो दिनै दोङो गाबोन गैया मानसिनि जिउ माला मा जायो मोनथिना मोना बेनिखायनो संसाराव जिथु हाबा जाबाय नोंसोर सानैयाथ' गथ'बो दंबावोसो गथ' सानै फिसाला दंबावो कनजिताजों थरगनजों दा बिसोरो संसाराव नोंसोरो जुदि सलायना जानो हालियाबा नांलाय खमलाय खालामबाय थायोब्ला नोंसोर गारलायनायानो मोजांसिन नंगौना नङा लोगोफोर दा बिनि हौवाया कनजिताखौ डाइभर्स खालामनो थाखाय आखायाव लाबाय नोंथांमोना बेनि मोनसे क्लिप भिडिअखौ नायग्रोनानै ला ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर दा जों नायग्रोनानै लानोसै नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय मोननै आपडेटखौबो एखे लोगो होनोसै आङो चिराङाव जानाय जाथायखौ बेनिफ्राय बे कनजितानि जाथायखौ दे लोगोफोर नायग्रोनानै ला ओमफ्राय शेयार खालाम लाइक खालाम नोंथांमोना बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरदो थ' थेंक इउ स' माच लोगोफोर क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा आरो तामुलपुर नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय थ' थेंक इउ साबायखर थाबाय गासैखौबो गोजोननाय थाबाय दे नायग्रोना ला भिडिअखौ जेब्ला आङो नोंनि न'आव फिसा सानैखौ लानानै आङो खस्थ' मावनानै जानानै दंमोन बै समनिफ्रायनो आङो हटेलाव हौवाफोरजोंहाय उन्दुनानै हौवाफोरनो सोलेर फाननानै जाग्राखामोन हा दाथ' आङो नोंनि न'निफ्राय नोंनि दोखो दोखो खालामनानै जानाय हरथ्रोब सानथ्रोब जौ लोंनानै फैनानै फिसाफोरनि मेगनावनो नायजोर नायजोर आंखौ सखिनिफ्राय जोख्लायनाय नायजोर नायजोर बुद्रुनाय खानाय मेराय मेराय बुनाय मेगन गन्थं गासिबो सौख्रुजोबनाय आङो सहायनो हायैनि थाखाय आं दिनै नोंनि न'निफ्राय ओंखारबोदों आंहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ हिसाबै आङो दिनैहाय मुलि फानो आं गिदिङो आं सानसेबो आं न'आव रेस्ट गैया आंनि बिखानि थैखौ आं दै खालामनानै आं मुलि फानथिंबायो
दाथ' नोंनि नोजोराव आं दुनियानि फानग्रा हौवाफोरजों उन्दुग्रा नोंनि नोजोराव फाननानै जानायनि अनगा जेबो गैया जिखुनु नोंनि साननायानो आंनि फारसे मोनसेबो सिगांनिफ्रायनो बिसि होननानै मोजाङानो गैखायाबा नों मा साननो आंनि थाखायलाय नों आं मोजां मावबाबो नोंनि थाखाय गासिबो गाज्रियानो जाखाजोबगोन मिथिबाय नों दिनैहाय आं नोंनिफ्राय ओंखारबोबाय आं फिसाय थासेयावबो आंनि आं बिखानि थैखौ दै खालामनानै जाखाबोदोंमोन आङो दिनैहाय आङो गथ' सासेखौ आं स्कुलाव सोदों आंनो थाखा फैसा नांगौ मास जोबबानो सोरांबानो गथ'नो जाहोनो लोंहोनो थाखा फैसा नांगौ नोंनि खर'आव मा दं दिनैहाय नोंनि न'खराव लन लानानै दं नों मालाबा हरफैदों दिनै आङो लननि थाखाय आं सैमा फाग्लि बायदि बेसेबां आङो खस्थ' खालामनानै मुलि फानथिं नोंनि गामियाव आं लनखौ सुख'हरो जेब्ला मास जोबो आंनाव फन फैयो आं हरो नोंनाव बिनि जेबो मिनिबानो गैया खालि नोंनाव बिसिखौ फाननाय बिसिखौ गाज्रि ससियेल मिडियायाव फाननाय नोंनाव बेल'सो आं नोंखौ बै समाव अननानै दोनदोंमोन मिथिबाय आं नोंनो फिसा सासे गारबोदों होननानै नोंखौ अननानै दोनदों आं जेबो खालामाखै नोंखौ आङो बै समावनो जेराव सोनो हायोमोन मिथिबाय साला सैमा दिनैसिमबो बिसिखौ फाननायनि अनगा नोंनाव जेबो गैया हानि बैसो जाया नङा जाबाय बोराया नङा बोरायबाय फिसा सानैनि बिफा जाबाय नोङो एसे बुजिनांगौ मिथिबाय आं नोंखौ सिगांनिफ्रायनो जेरावखि थाङा नोंनि बेबायदि फाग्ला सियान बुंनाय नों जेरावबो मानसिफोरजों बुजानो नागिरोमोन आं नोंखौ बासायबोयोमोन नाथाय दा जेब्ला आं नोंखौ लोगो मोनगोन ना लामायाव लोगो मोननानै नों आंखौ फंसे खोथा बुंनांगौबा आं नोंखौ दोखो बुहोगोन मिथिबाय नों आंखौ माब्लाबाबो आंनि मुं दाला आंखौ बिसि होननानैबो दालाखा मिथिबाय आं नोंखौ खराव मानि थाखाय जेबो खालामनाय जायाखै होनोबा आंनि फिसा आंनि थैनि फिसाया नोंजों सासे दंनायनि थाखायसो आङो नोंखौ जेबो खालामनाय जायाखै अननानै दोनथ'नाय जादों मिथिबाय साला सैमा गोसोआव लाखा नोङो बयनिबो सिगाङाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों बे बाथ्रायानो जाहैबाय आङो साननै सानथामनि गेजेरावहाय konjitaखौहाय लेंहरनानै माने कर्टआवहाय दायभर्स होलायसिगोन आरोखि मानो होननानै बुङोब्ला गावनो सिगाङाव बुंनानै लाखानायखा आङो बे हौवाजों थाला माला होननानै ओंखायनो आंबो दा सानबाय उन्दै उनलाफ्राबो खस्थ' मोनगोन बेबायदिनो सानफ्रामबो गावजों गाव नांलायबाय थानाय खमलायबाय थानाय आरो जोंना रायजो राजाफ्राबो बुंखाबाय नोंसोरो जुदि फैलायाबा मालायाबालाय माथो खालामबावनो गारलायदो नोंसोरो सैथो बे खोथा बिसोर रायजोफोर होननायाबो रायजोफ्रालाय 3 मास टाइम होदोंमोन नाथाय आङो 3 मास टाइमखौ आं नेनो हाला ओरैनो आंहा बिराद न'खराव दा गुलाय गुजाय जाना दंखायो माखासे मानसिफ्रा मिथिगौ मानि थाखाय गुलाय गुलाय जादों दा गथ'फोरखौ साननानै नायोब्ला बिसोरनि थाखायनो आं दा बाहेरायावबो खामानि दामानिबो जेबो मावहैनो मोनाखै उफाय गैया न'आव थानानै दंगासिनो दं संनानै खावनानै होनांगौ जानानै दं गारलायालासेनो थाबाय थायोब्लाबो माने गोसोआव मोनसे गुद मोनबाय थायो आरो बिनिखायनो आङो दा एकदम न'खरनि मानसिजोंबो रायज्लायजोबखाबाय गासिबो रायज्लायजोबखाबाय साननै सानथामनि गेजेरावहाय जुदि गाव konjita जुदि मेसेज हराब्ला जेखुनु जाया बे कर्टआवहायनो दायभर्सखौ होलायनाय जासिगोन आरोखि बेथ' समाजाव खालामबा एसे अनेक गिदिर जागोन फाथैलाय बिसिलायोब्ला बेखौ मिन्थिखागौ नोंथांमोनहाबो ओंखायनो दा बिदि दावराव दावसिबो बांद्राय नांलायला ओंखायनो कर्टआवनो जों डिसमिस खालामनांसिगोन आरोखि दा गावसोर konjitaया मा रिप्लाय हरफिनो आङो बेखौ बुंनो रोंला आरोखि माने गामिनि मानसिफ्राबो बायदिसिना बुंबाय थाबाय नालाय ओंखायनो आंबो दा गोसोआव सानबाय खिजानबा गावहाबो गोसो दं गोदान जुलि जाफिननानै संसार जानाय आंहाबो गथ' सानै दङ गथ' सानैखौ नायनांगोन मोजाङैनो जुलिफोरखौथ' गारहो जानानै थांबाय जोब्बाय खेनसे नांगौबा खस्थ' मस्थ'यै बिदिनो थानानै फिसाफोरखौहाय फोरोंलांसै दा नोंथांमोना मा बुंहरनो सानो बुंहरदो आंनि बे थांखि लानाया गोरोन्थि ना मोजां आं बेखौनो बुंनानै যোৱাকালি रुনিকাটাৰ যিটো ইনসিডেন্ট ইয়াৰ আমাৰ বিটিসি হিচাপে আমি ডিপাৰ্টমেন্টালি আমি ৰিপৰ্ট বিচাৰিম প্ৰথম কথা এই ৰিপৰ্টটো বেছ কৰি পেলাই আমি ষ্টেট গভৰ্ণমেণ্টক জমা দিম ইয়াৰ ওপৰত ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে কি আইনী ব্যৱস্থা লয় ইয়াৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব যেটো আইন আমাৰ হাতত নাই ঘটনাটো হৈছে আমিও শুনি পাইছো এতিয়া আমাৰ দায়িত্ব হ'ল বিটিসি হিচাপে যেটো ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ ট্ৰান্সফাৰ ডিপাৰ্টমেণ্ট এই হিচাপত ইয়াৰ ওপৰত কিন্তু কি ব্যৱস্থা ল'ব লাগে নালাগে সেইটো আমাৰ হাতত নাই সেইকাৰণে আমি বিটিসি গভৰ্ণমেণ্ট হিচাপে এতিয়া আমি ডিপাৰ্টমেণ্টালি আমি ৰিপৰ্টটো ল'ম অতি সোনকালে মই সোমবাৰত অৰ্ডাৰটো ওলাই দিম যে ডিপাৰ্টমেণ্ট ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টে আমাক ৰিপৰ্ট দাখিল কৰিব লাগে বিটিসিত এই হিচাপত এই ৰিপৰ্ট অনুযায়ী আমি ষ্টেট গভৰ্ণমেণ্টলৈকে আমি ফৰৱাৰ্ড কৰিম আৰু ইয়াৰ ওপৰত ভাল এটা নিশ্চয় আইনগতভাৱে বিচাৰ হ'ব বুলি মই কামনা কৰিছো। আজি ঘটনাটো আৰু কিবা ৰাজনৈতিক চক্ৰান্ত থাকিব পাৰে নেকি? নাই
এইটো থাকে এইটো আজিৰ দিনত নতুন কথা নহয় এইটো থাকে ৰাজনীতি ষড়যন্ত্ৰটো থাকিবই আৰু কোনোবা এজন দুজনে ভুল কৰিছে বুলি গোটেই সমাজক মই বদনাম দিব বিচৰা নাই মই দোষ দিয়াটো আমাৰ দায়িত্ব নহয় মুঠতে যোনে দোষী কৰিছে ইয়াৰ ওপৰত আইনে ব্যৱস্থা ল'ব কোনোবা এজন দুইজন মানুহে ভুল কাম কৰিব পাৰে ইয়াৰ কাৰণে মই গোটেই সমাজটো মই বদনাম দিব নোৱাৰো যথেষ্ট ক্ষতিসাধন হৈছে আৰু কি বন বিভাগ সাংবাদিকৰ দায়িত্ব তেওঁলোকে আক্ৰমণ কৰিছে নাই সেইকাৰণে কৈছো আমি গোটেই ডিপাৰ্টমেণ্টেল যিটো ৰিপৰ্ট ইয়াৰ গোটেই আহিব পুলিচৰ গাড়ী ভাঙিছে না সাংবাদিকৰ কিবাটো ভাঙিছে এইবিলাক গোটেই একেলগে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা আমি ৰিপৰ্টটো ল'ম এই ৰিপৰ্টটো আমি গভৰ্ণমেণ্ট অফ আছামলৈকে আমি ট্ৰান্সফাৰ কৰি দিম ইয়াৰ ওপৰত আইনগতভাৱে ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে কি কৰে এইটো ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব সমগ্ৰ ঘটনাটো কিন্তু সংঘটিত হৈছে বনাঞ্চল ৰক্ষা কৰাৰ কাৰণে বিটিচি বনাঞ্চল ৰক্ষাৰ কাৰণে পদক্ষেপ নাই ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত ফৰেষ্টৰ ৰক্ষাৰ কাৰণে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টে কাম কৰে এইটো আজিৰ কাৰণে নতুন কথা নহয় এইটো ফৰেষ্ট প্ৰিজাৰ্ভেশ্যনৰ কাৰণে কাম কৰিব ফৰেষ্টটো কেনেকৈ ৰক্ষা কৰিব পাৰিব এইটোৰ কাৰণে কাম কৰিব এই কাম কৰাৰ ক্ষেত্ৰত কিবা ভুল হৈছে নেকি এইটো ৰিপৰ্টটো আমি ল'ম বাছ আমি এতিয়া ইয়াৰ প্ৰগ্ৰাম শেষ হোৱাৰ পিছত ৰুনিকাটাত যাব গোটেই টিমটোৱে যাব